हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन गासैखौबो दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव दायो गाइस नै दासो अखा नागारदों आरोना दानिसो बिराद अखा हानानै थांबाय गाइस नागारनायाबो बारा गोबाव जायाखै ओमफ्राय नै दै थाजोब्बाय आरो लामा लामा दानिसो हादों अखाया गाइस जोङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना मादारनि आंजों गाइस दा बिमाया ओंखारगासिनो ओमफ्राय आंना नै रेडि जाखाबाय आरोना आङो गाइस बै फैगासिनो आरो दा जों थांसै गाइस माने बाइकजों ससे थांगोन बेनि उनाव जों पेसेन्जार लांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों मा लायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअनि गेजेराव मिन्थिलांगोन आरोना मादारा हाय होनलाय हाय र' आं गारि लाना फैगासिनो अके गाइस जाबाय आरोना नै बिमानाबो आंनाथ' रेडिखा नालाय जों सेंग्रा मानसिफोरना दसेनो जायो आं गारि लागोन आरोना माने दिनैनि ब्लगआ मट' ब्लग जानाय नङा गाइस आं मबाइलजों बानायगोन अके दायो सामथाइबारि मोनफैबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय नैबेनिफ्राय पेसेन्जारजों थांसै आरोना बेनिफ्राय बाइकखौ लांला माने हेलमेट लाबोआखैना ओमफ्राय बायोलै जोंना बिमाया गाखोनो बायो ओंखायनो पेसेन्जारजों थांसै अट'जों थांसै Seger situ deh. Ini ngajar ya. Tali kau siapa? Tali kau. Tali kau siapa kau? दा बरतला सफैबाय गाइस थाबाय बैयावनो ओंखारनो हायोमोन सिगाङावनो नैबे बरतला फ्लाइअभार गेजेरावसो ओंखारफैबाय नालाय दा ससे थाबायफिननांबाय माने जोङो दा गाइस गद्रेज लांफैदों आरोना गद्रेज लांफैदों जोङो बेखौनो नायनो फैदों आरो मोजां मोनो ना मोना जायखिया नायग्रोनोसै मोजां मोनोबा दिनैनो लांनोसै ना मा होनो लांगोन दा मोजां मोनोबा नायगोरनि गाइस अके नोंथांमोना भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय दारिखौबो दहायसो सिनदों आङो गाइस बोरैबा उन्दै नुदों नामाथाय जा गाज्रि नुनाय बायदि नुखाबाय आं नायफिननायाव भिडिअआव गाज्रि नुथारदों दारि सिननानै सिनाबा हामगौमोनलै जिर' होबायना ओंखायनो गाज्रि नुदों सानथामसोनि उनाव लावोलै आंनि खानाया बारा एथ'ग्राब माने टाइम नाङा बेयाव सोंनोसै मा दखान बे मा स्टिल फार्निचार हाउस बेयाव नायगोरनि माथो कालारानो मोजां गैया गद्रेज नायफैदों जोङो लोगोफोर गद्रेज हिनजाव लासिगोन ना नैबे बिथाङा लासिगोननो नंगौ नामा बेलेगाव दंबावो दा अबे आयौ बिदिखौसो आयना गोनांखौ लाबा मोजांसिन जागोन ना बिदिखौ नायगोर एसे मोजां कालारनिखौ लांनांगौलै डिजाइन गोनांखौ सिङाव मा मा दं हेंगारनिबो जायगा दंना अके बबे मोजां जागोन जेबो एक्सपिरियेन्स गैखायालै आंनावथ' गाइस खुनुदिन बायफेरखाया नालाय बेफोरबायदि बुस्थुखौनो आरलान गेल अबे दा जों नायग्रोदोंसो दै लोगोफोर दाबो डिसाइड जाथ'वाखै आरोना बबेखौ लागोन बेलाय बेबो मोजांथ' बे
बुरजा जागोन बियो गिदिर जाबाय नुहुरजोबो नै ग्लास थलाय बेलेग दखानाव दा जाथाराबा नायफैगोन आं नैखौसो फसायदोंमोन बेखौ लाबावा बेखौ ओरै गिदिंलायोमोनलै सिख्लाफोरनि खालै ओरै मेकआप माबा दोनबाय ओमफ्राय ओरै फैबाय आरो दा थिगैनो दं नैबेलाय फसायाखै बेखौ होमबालाय माया बै सिङाव फाइल होलाबायनाय दंमोन ना ओंखायनो दा बङाइगावआव नायफिनसैलै गाइस फसायासैनो नोंखुनजोआ दा बङाइगावआव नायफिनसै आरो आं दामखौ खमसो मोनबावदों 10,000सोनि गोजौआवसो जागोन सानदोंबावदोंमोन आं होमबाबो नैबे जों सोंनाय बायदियानो आरो बेखौनो आं 10,000नि गोजौआवसो सानदोंमोन बायफेराना मिन्थिफेरा दा बङाइगावआव नायफिननोसै मोनबाय होदो होमबालाय बङाइगाव दाइस बङाइगाव बङाइगाव मायापुराव फैफिनबाय जोङो गाइस नै आब' फैफाबाय आरोना दायो मायापुराव फैफिनबाय जोङो गाइस बाव नायफैबाय आरोना जों बरथलायाव नायदोंमोन बारा फसायनाय मोनाखै आरोना आंथ' फसायनाय मोनदोंमोन रा কি হইবে চল বাবা গিয়ালা बेल थायदों बियो सिङावबो दं नामा गिदिरथार होनबा गुदामा उथाव लायफैबानो जायो भाराबो दोनदां ना भाराफोरबो दोनदां बिथिंजाय भारा दोनो दा गुदामाव हाबफैबाय साबसिन दंना बयनिफ्राय आलदाबो मोनगोन नै आयना गोनां आं बिदिखौसो फसायो बिदि कालारखौ नोंथांमोनहा माबायदिखौ फसायो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय এটা লাগে সাথে মোটামুটি 40টার উপরে দাম মারি আছে কোনটা লাগে কো র চাইছে অলপ চাব লাগিব না এটা প্রাইস কিমান জোতা আর আইব 6600 6600 আর একটু বলা কম আছে এগুলো শেষ এগুলো 5200 আছে কি মজা তো ডিজাইন বর্তলার লগত আমার লগত কম্পেয়ার করলে নহব এইবিলাক মাল না এগুলো লাগিলে কমপ্লেন হবে नोंथांमोननो दायो मोजां देखायगोन बै गारिजों लांगोन आरो ओमफ्राय नैबे मोनसे नै बे माबायदि गाइस बे कालारा जिखुनु लाबाय आरोना मोनसे
बेखौनो लाखादों बेखौनोखा कालारा कालारखौलाय मा खालामदों अ फसायासैलायनो दासो लानानैसो फसायानोबा जाबावगोन थाथोंसै माथो कालार नांलायगौ दा लड होबाय गाइस बे गारिजों लांसै आरो ना अके जों नैबे दखानाव लादोंमोन बैयावहाय बागेश्वरी हम डिकर अखा थाइब्रैगासिनोलै लोगोफोर दा न' सफैफिनबाय आरो ना बुस्थुखौ लानानै नोंथांमोना नायनो हागोन दा मोजां नायफिनदो आरो बे मोनसे डिजाइन गोनांमोन ओमफ्राय नैबे मोनसे बेहा मा कालारनि बेखौ पार्पल ना मा होनो जिखुनु बिसोर गंनैखौ लाबोबाय आरो ना ओमफ्राय नोंथांमोनाथ' दामखौ मिन्थिनो लुगैयोमोन ना दामा जाहैदों गंनैजों 12,700 थांबाय आरो टटेल 15,000मोन डिसकाउन्ट होयै होयै 12,700 मोनफैनाय जाबाय ओमफ्राय दा बेखिनियानो आरोना लोगोफोर दामा माबोरै जादों एसे फोरमायलाय हरबानो जाबाय आरो ना जाय मिन्थियो नोंथांमोना बारा गोलैदोंना खम गोलैदों बेखौ एसे फोरमायलाय हरबानो जाबाय आरो ना होमबा दिनै ब्लगखौ बावनो एन्ड खालामसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गाइस बाय बाय लाभ इउ अल जै बर' हारिनि जै